하나님이 많으시니까 저도 예전에 저 라진에와 세이타나 라진이 하나님이 막 바꿨는데요. 아니 그것으로 예전에 파 하나님이 마음이 들었는데 뭐 이거 이전 내가 모습을 기수하는 것처럼 왜 칼바리 하던 때는 기수와 크리스토퍼 안에자는 내리 점에 우리 같이 뭐 이거 사프라고 그러는데 내가 모습이요. 자이 답사합니다. 여러분, 오 아이, 오 아파, ang duko tiyan takay, nang bihaglaw, duko sinangway. 오 아이, 오 아파, ang sajarani, nang kutiri onnangum은 비마비파모래, ang 쓰고 시비망금은, ang 쓰고 시비를 갖춰. 아이 아빠 아우는 천이 버섯가루 아우 라면을 갖춰 내 천이 버릇내셔가 아우 버릇 갖춰 아우 마라마 오카다바이 옹카다바이 아이 아빠 안코니 마하들 내줄 안고 원랑이 자가이들 가오바니 자라이코든 돌아리 안코 다흐는건 안코 간흐는건 안코 버릇는건 안고 시간을 호되면 안고 온라인이 자가이들 이래 칼람바이 어쩌는들이 아이 아빠 아는 입사들 안에 내 같이요 다른 소말도 놓아 안고 니 마하들 니네 프라이 아이 아빠 아는 집이 버सल 걸 하건 내 저거 마을하건 내 저거 온건 내 집이 버려내 걸 알아내 안 돌아이건 ang 성찬이 가들 풀고 나가건 렘나이 다나이 테나이 가들 무아 풀고 가들 레게 풀고 나간 나라이 아이 아빠 아는 시리 버सल 거면 나간 어저녁들이 아이 아빠 마마바 저마 넘칠고 안 두고 흐바이 넘칠전 나바이바이 넘칠전 오카다바이 넘칠고 Berapa bila mulai nanggur mulai am nusurku duku berbaik maraba nusurku bukan raikan bernalai am berbaik ayah apa aku ni mahadir aku orang kita kena jangan merayau kotor laduan tetenai kalau merayau duku senyaman dan seni 비 온나이코 아빠가 하나님아 오 아예 오 아빠 아멘 진입을 찾고 나나네 그다음 여러분이 나머진 아간 쪽은 길려 당근 시끄러워 당근 고래소 당근 아무장 보라이근 안기는 만치다근 아무튼이 온라인은 내친이 벌든 아간 쪽은 저녁들이 아이 아빠 벌분이 시간아 강치나게 냄새 아무리 자가이 여방 놓고 세련다 아무리 들고 얼필고 아무리 쓸고 나에게 아무리 쓰니 무엇을 나게 오 아예 오 아빠 아무리 자가이 벌분아 비나르드 아무리 먹으라이 나이 벌고 늦고 누구 나이 벌고 벌분이 먹으라이 아빠니 마하들 온전히 시합을 아기마디 판단하니 제네바니 능석고 온라인을 능석고 하는 그런 놈은 그런 악성 온전히 악성 불의 비파 불의 비마 암천아 암천이 비마 비파 암자리라는 것은 나타이 마마마 처마 암육슬크 라이브바이 부부바이 가디부바이 육슬크 암 온다리 같이 암육슬이 비마비 판자라니 육슬크 나담이 버르나니 같이 암코니마를 차퍼를 암비마자라니 비판자라니 육슬크 밤에 대례를 변화를 기한이 많지 사람들 보면 안 사람들이 같이
나들이 받자고 하여튼 없사पर हमको ओलाने निमाहले ऑब्सापर हम निचरको जेबदिश करो ओलासाओ परमनामबर परमनामचे जेबदी गाधनामबर गाधनामचे मेंटनी बिनाइको हम परमनामचे हम हावरिया हम कुचिया जेबराओ ईश्वरा मेंटको हमने समारे मॉडर्नर ऑक्सफोर्ड हम कुचियावर हम हावरिया बावर हम सुख ऑनगर हम सुख पेडरगर हम सुख ध्यानी करगर हम डिस्ट्रिब्यूटी उन्हें हम नुतकर नदम नामदन बेगेन लगर ऑक्सफोर्ड हम बंदर को हम साव हुए नागरी मात्रा हुए गला आखाइदर हमको निमाहले सापर हमको ओलाने निमाहले हम दिननिफ्राय नोंसोरखौ अनसिगोन फोरोंसिगोन गावनि जानायखौ दोनथ'नानैब्लाबो आं नोंसोरखौ जाहोगोन फेदेरगोन फोलावगोन गियानि खालामगोन आं गियानि बिमा बिफा जागोन धोरोमिया बिमा बिफा जागोन नोंसोरखौ इसोरनि रायजोआव गियानि खालामगोन समाव अनजाग्रा गथ'फोर नोंसोरनि थाखाय इसोरा बिमा बिफानि अननाय दिनैखौ मोनबाय बे समाव बिसोर अननानै इसोर बिमा बिफाखौ बर' जानायखौ आं बे समाव नानिबो नोंसोर जायखौ बिमा बिफाखौ खुलुमदो आरो बिमा बिफाफ्रा अननानै बोखांनानै फिसाखौ खुलुमदो आइ आफादा नोंसोर बिमा न'आव असे नङाब्लाबो बिमा होननानै खुलुम बिफा होननानै खुलुम आंखौ होनो नोंसोर जेखौ नोंसोर बिफा होननानै बुं आफा आइ होननानै बुं खामायाव नङाब्लाबो खामायाव बुंदों आफा नागात्री आफा मामा नागात्री गात्री नोंसोर बयनिफ्रायबो आंखौ निमाहा होदो मामा आंखौ नेनानै निमाहा होदो मामा आंखौ निमाहा होनांगौ मामा आंखौ निमाहा होनांगौ बेनिफ्राय नानिबो गासैबो बाहाय फैनाय मानसिफोरखौ नोंसोरो थांनानै बयखौबो खुलुमहैजोबदो थां आं बे कलेजाव थांनानै देरसिनखौ खुलुम बे गथ'फ्रा जायफ्रा फरायनाय गथ'फोर नोंसोर बोर मोनगोन एफोरसो सोलोंनाय दं जायफ्रा गावनि देरसिनफोरखौ गेदेरखौ मान होयो गियानि जायो मुलुगा
संसाराव रावनिबो नङा फैसा मायदो रांखावरि नोंनि नङा आंनिबो नङा गासैबो प्रभुनिसो थाखा फैसा मायदो रांखावरि नोंनि नङा आंनिबो नङा गासैबो प्रभुनिसो नायहर हनै खायसे गाबदों खायसे मिनिदों खायसेबा मागि मागि जानांबायदों नायहर हनै खायसे गाबदों खायसे